बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, 4 सुबुंनि जिउ खहा। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव लामा खाथिनि रेलिं सिफायनानै गोथौ हाखराव गोग्लैलाङो गंसे गारि। बे गारियाव गासै 7 सुबुं दंमोन। बिनिनो 2 सुबुङा जिउ रैखा खालामना ओंखारबोनो हायोब्लाबो गुबुन 4 जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन सासेया दासिमबो गोमानानै दं। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों उत्तर प्रदेशनि लखिमपुराव। नैथियाव दङ आसामाव फिन बांग्रिंनि दोहो। दिनै फुंनि 8:30 समाव फिन बांग्रिंआ आसामखौ सोमावग्लुंलांदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रिंजों जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि तामुलपुर, रुप'हिहाट, कार्बि आंलं, कलियाबर, गुवाहाटी आरि गासैबो जिल्लायाव बांग्रिं मावो। बे बांग्रिंनि मावखांथिया 3.9 रिक्टार स्केल होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नायगिदिंहैदों। कर'ना खैफोदनि समावबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ जिरायनानै थायालासे गावनि मावनांगौ खामानियाव नांथाबदों। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नायगिदिंहैदों। बिथांजों लोगोआव एमएलए लरेन्स इस्लारि आरो डक्टर नीलुत स्वर्गियारियाबो दंफायोमोन। नायगिदिंहैनानै भाइस चेन्सेलर लाइस्लाम लाटु सिंहजों जिरायनानै सोलिबाय थानाय जौगाखांनायनि सायाव सावरायलायो। बेजों लोगोसे गाहाय खुंगिरि बिथाङा दिनै फुङाव क'क्राझार CITआव थांनानै लुबाय थानाय अडिट'रियाम हलखौ नायगिदिंहैयो। ब्रैथियाव दङ आलफानि गिदिर थांखि। दानथामनि थाखाय हाथियार दैखांनायखौ दोनथ'नायनि बाथ्रा फोसावदों आलफा उदाङा। दिनै 15 मे खालारनिफ्राय जागायनानै फैगौ दानथामनि थाखाय गासैबो रोखोमनि मिलिटारि अपारेशनफोरखौ दोनथ'नायनि बागै फोरमायदों हाथियार दैग्रा आफादआ। मोनसे खौरां फोसावलायनि गेजेरजों लेङाइ आफादगिरि थामहिनबा आर्मि चिफ लेफ्टिनेन्ट जेनेरेल परेश असमआ बे बाथ्राखौ मिथिहोयो। कर'ना खैफोद आरो सोरबा दुथां हानजाया आलफा उदांनि साननायखौ गाज्रि खालामनायनि खैसार खालामनायखौ नोजोर होनानैनो बे दानथामनि थाखाय हाथियार दोननायनि बाथ्रा फोसावदों आलफा उदाङा। बाथियाव दङ जोनोम होनाय गथ'खौ फाननानै सेकेन्ड हेन्ड कार बायदों। उत्तर प्रदेशनि कनौजआव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। बिसि फिसाया गावनि आंगो गथ' 3 बोसोर बैसोनि गथ'साखौ 1,50,000 राङाव फाननानै गंसे सेकेन्ड हेन्ड कार बायदों। बे जाथाया सोराङाव फैदों जेब्ला बिब'आ पुलिस बिफाननो अजद दैखांदोंमोन। बिथाङा अजद होनाय बादिब्ला 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ सासे गुरसाहिगन्जनि फालांगिनो कार बायनो 1,50,000 राङाव फानदों। बे जाथायनि सायाव इन्सपेक्टर कटवाली सुलेन्द्र कुमार मिश्राया गथ'नि बिमा बिफाखौ लिंहरना सोंनाय फिननाय खालामो। दथियाव दङ गहपुराव गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। गहपुराव जादों मोनसे गिख्रंथाव बुथारनायनि जाथाय। गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। बे जाथाया गहपुरनि बालिरुसियाव जायो। बे गामिनिनो राजु बनिया मुंनि सासे लाइमोनजों मैया शुक्रबार खालि हराव थाखा फैसाखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन भद्र दासनि। बे नांज्लायनाया हराव जोबनानै थाङोब्लाबो नाथाय दिनै फुङाव राजुनि गोथै सह'खौ गामिनि नामखरनि मोखाङाव बोखांनो हायो। जिउ खोमानाय राजुनि सोलेराव गोबां जोखोमनि सिन नुनो मोननाय जादों। गुबुन फारसे राजु बनियाखौ बुथारनानै भद्र दासआ खारखुमालाङो। पुलिसआ बे जाथाय जायगायाव सौहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।